सिमलानिया नंगौना बेनि लिडारा सोर हा खोन्था स्रां स्रां खोन्था नोंसोरखौ सोर लिंहरबाय थायो सोर दैदेनो थालालै हयथ' नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नुना मिथिखाबाय जानांगौ माने पप' कम्पानि हमजालायबाय आरो सोरबा रश्मियासो लेंहरदोंनो बिनानावखौ बिदि मावामोननो आरो मा फैसा मोननायखाय गरम गरम बावबाय दासो बुजानानै रश्मियासो लेंहरदोंनो साला सुद्राय नोंसोरो दाबो सुद्रायनो सम दङ फारि फारि नोंसोरो सासे सासे नैबिदि पप' कम्पानियाव थानायफ्रा नोंसोरो हमजाजोबगोन मिथिबाय दानो सुद्राय नैबिदि सासे सानैल' नङा नोंथांमोनखौ गासिबो बर' माहारियारि आफादानो हमनो थाखाय रेडि जागासिनो सिं सिं दाबो सुद्रायनो सम दं नोंसोरो दाबो सुद्रायनो बिदि पप' कम्पानिनिफ्राय खार सोरबा रश्मिया लेंहरदों सोरबा आलुआ लेंहरदों सोरबा गेसावा लेंहरदों नैबिदिखौ बुंनानै लाब गैया बुजाखांनायनि उनाव नैखौ मिन्थिना ला आरो न'खरनि मान सन्मान आरो गावनि सन्मानखौ जाहाथे दैयाव दा हगार नोंसोरो मिन्थिबाय सिमलानिया नंगौना बेनि लिडारा सोर हा खोन्था स्रां स्रां खोन्था नोंसोरखौ सोर लिंहरबाय थायो सोर दैदेनो अबेनि रश्मिया लसमिया अबेनि फन नाम्बार नङाबा नोंखौ डिएसएलआ हमना दोनगोन आं फन नाम्बार रश्मिनि दङ दङ ओमफ्राय नोंसोर सोर सोर साबेसे गिदिङो नोंसोरो हाबा जानाय हौवाखौ गाननो हागोन माज्राबादनिया हारसिंनिफ्राय सों नोंसोरनाव फुनिना फुथिनाव बेखाय दा न'आव बेखौथ' हौवा गारबायना बोरै लोगो मोननाय नोंसोर सिगांनिखौ नोङो फेसबुकआव लोगो मोननानै माबायदि नोंसोर हटेलाव थाबफिननो मानासाव फैहरखानाय मानासाव दङ थाब नोंसोरो खसा खसा बुं खसा खसा बुं फंबाय फंबाय मा खसा बाथ्रा खोन्थाबा हटेलाव मानासाव खसा बाथ्रा खोन्थानला हरबेसे लाखिनाय नोंखौ मानासाव अबे लसाव थादों सिगां मानासाव वान डे अबे लसाव अबे लसावमोन आंथ' बांद्राय लक्ष्मीखौ मिन्थिबा ओमफ्राय बिदिनो जायखिजाया मानास लसाव ओमफ्राय जायखिजाया नोंसोर नायसि खालामदो नङा नङा नोंखौ हदाव हटेलाव लाखिनायाव बेल' हटेलावमोन सानबसे लाखिनाय होनदों हटेल गाव मोनसे बिदिनो रुमसो थादों मानासाव आरोना औ बबेयाव सोनामोन थानाय सिख्रियाव ना मोसायाव न'खराव रुम भारा दोनग्राखौ थोरिनि न'ना फाखानिल' न'खौ खिनाक नोङो बे न'खौ जोंनो खिजो दिनैनो दे गावनाव रुपै मोनसे समाव बिदिनो गामिनि रायजोफ्रा बुखांबाय बुनानै बेयो बिनि जिबायाव गस्लायाव फैसा मागा मोनजोबदों बेबायदि जिनिस नाङो गाननाय साइजफोरानो माबायदि नुवाखै बै खालपानि एकदमबारे हिरिया ब्रह्मनि खुवारिनि ओरै इसानाव दं इसानि फिसाजो मुजिमा होननाय बेनिफ्राय न'आव फैनानै बेखौ थगायनानै बेखौ लांनानै लाथांनानै चिराङाव कनिनो लांनानै हरबा दोनहैदो बेयो नंगौना मोजां बाथ्रा बुं कनिखौ आं बलांखो चिराङाव इसानि न'आव नों थादोंमोन ना कनिमोननाव थांनानै इसानाव फैयाव थानाय हरसेनाव नै हरसेना कनिखौ लांदों चिराङाव माबाखै मुहिमाखौ थगायनानै लांदों ना न'नि मानसिफोरखौ हमना होनना बुंदों ना नोङो बुं मुहिनिखौ गावासो थांफादों आंजों नों थांबाय नों थगायना लांदो नो दैया लों बेखौनो दैया लों लोङा खर' होनोसै आं एसे मोजां खोथा ला नोंनि लोगोसे जोंनि सालबारि एरिया बर' एरियाफ्रा नोंसोरो सोलोंखागोन नोंसोर गाबोन देरगोन देरनानै नोंसोरो सिनियर जागोन गोदान गोदान गथ'फोरखौ फेसबुकआव लोगो मोनगोन नङा गुवाहाटि हमजानाय सिख्ला गथ'फोरखौ बिसोर सिनायजोबो फेसबुकआव लोगो मोनजोबनाय गोजा साफा साफा कुरमानि राइडार हिनजावबासो हमजादों हाबा जानाय बेबो बे लिडार एसे गियान ला दाबो सम दं नोंसोरो दाबो आनज्रायना था आरो आं दिनै मोननै टपिकनि सायाव फैदों दे गाइस मोननै टपिक माने जोंहा एक्स एन डि एफ बि तरफनिफ्राय
एक्स एन बि इउनाइटेड फरमनिफ्राय गाज्रियैनो फुद्रिसारदों बेफोरबायदि देहा फालांगिरि जानो हमदों बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों बे सानद्रि मोखांमोन नोंसोरनि थाखायनो बुंजानो गोनां जादों बेफोरबायदि बाथ्राया दिनै एनडिएफबिनि जाखिनि सेंग्राफोरखौ बुंदों नोंनि सायाव एक्स एनडिएफबिआ इउनाइटेड फरामा सानद्रि मोखां ना मा मोखां बेनि सानद्रि मोखांखौ सानद्रि बायदि खालामजोबनानै होगोन मोखांखौ बारा गोबाव गैया नोंथाङा बारा एनडिएफबिनि सायाव इउनाइटेड फरामनि सायाव बांद्राय नोजोर दा मा होनो सानद्रि पबलायनो आरो साला माबालै मा होनदों सानद्रि मोखां सानद्रि गब्लंनो सानद्रि मोखां नैखौ एसे हुसियार थानो खोन्थादों आरो माने गाज्रि कमेन्ट बाहायदों राव बाहायदों नैबेनि थाखाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्राय नोंखौ गोख्रों सोंखारि हरदों आरो जाहाथे नोङो मोजाङै था आरो नेक्स्ट लेभेलाव नेक्स्टआव आरो मोजां कमेन्ट होयो एक्स एनडिएफबिनि सायाव गाज्रि कमेन्ट दा खालाम आरो दानो नोंखौ वार्निं होनाय जाबाय आरो हायोबा निमाहा बिबा नोंखौ साबसिन मोनबावगोन एक्स एनडिएफबि तरफनिफ्राय खोनासं आरो नैबे रश्मि लेंहरदों आलबाल लेंहरदों नैबे नाटकखौ बन्द' खालाम न'आव गोख्रों थाबनो फै आरो सिरि हाबसोना थाफै बायसान्सआव हमजाबा खिन्थु रावबो रेहाय गैया खिन्थु नैबिदि रश्मि लेंहरदों आलु लेंहरदों होमबाबो जानाय नङा खिन्थु नैखौ एसे खोनासंना ला आरो भिडिअ क्लिप्सखौ आङो नोंथांमोननो दा देखायगोन आरो उफ्रि आदाया मा होनलांगोन आरो नैबेखौथ' आरो नोंथांमोना नुबायानो जानो हागौ आरो अबेनि आरो हमजाखांबाय बिसोरिया गैला मान सनमान सेस दिउस आरो आंखौ गाज्रि मोनो दै हेटार्सफोरा जोबोद गाज्रि कमेन्ट हरो आरो आं बुंखायो सिगांनिफ्रायनो बुंबोखादों नै बिदि हेटार्सफोरा आंनि थाखाय मारगुलि